BJP Singapore, BJP Singapore, BJP Singapore. Kita masih sistem yang yang benar dalam sebuah. Kemudian yang benar dalam sebuah. Kemudian yang benar dalam sebuah. नों बो पार्टी याकारो यागे पार्टी बो पार्टी यागे खाइतोमोन नो याकारो ता बीजेपी आव फाइका आं तो आगे मथा हिनो तिप्रासानि काहानो नायनो हिनो आं तो याफ्रिसाय हायमानि बर'नि बांसि जखनते बर'ले याफ्रिसाय लायना हिं माबा जों बनो खायनि बिसास खायै सिनि कमन लगे रिफ्राय दंबाय हा इनके ताक तो नुकजागो हा बाहाय बर'नि सामुन खायमोन इनके ताक तो नुकजागो हायमोन बर'नि सामुन न जों खालाय सिनि मुदि नायना हाबर मुंबाय काहा सामुन तामन नगैसिं बनि लगे नि पारा बरते बो मु आं तो इndo 30 बां माने सिनि आं तिरुपा कामिनि ताकिना तिरुपा जों केबल जागानि बो पार्टी नि फाइ माने आं माहायनो तिप्रामथानि नो तिप्रामथा नि माने सामुन खायमानि ब्राउनि नाहारमोन काहानो हाबानो सामुन खायमानि ब्राउनि किसाफानो नुक जाया हायनि बाङैनो बिजे पार्टीआव आं दिनै जयनिं खायफाय आंबो मुंके संसाराय जमातिया पारा आरो पारा अंखेरो किल्लावनो तिरपा कामिनि हामबाय